Mia 25 tarik 25 साल BJP rongni joining program ingo khamteng hatai kotoro obahaino horbuthuk jorao tipramo tha adong rongni tei warrior rongni party office sokjer jakha tei document dok bepakno sokjawoi khaplachari jakha ampok saka khanai naidi sini kota aise orang yawo borok BJP ne hamjagoi join khaika kaham kok BJP ne hamjagoi thanga kaham kok গণতন্ত্র রায়দাও গণতন্ত্র no hamjak thangke abhai khlai thangoi mano কিন্তু kaisa bai kaisa aphai khlaiai walainani ba walainani bagai naitungani abo chaya tam hinggakai nung ani dabono support khlaiya nung da ani dabino hamjakya iya anga kok sana musungu je ETADC ni dabi 1967 simi sanmang 18 বছর উলসে থাঙ্গাই মানাयो इंगे चिनी ओ दाबि न जे बरक जों थानसा बाक्सा खलाय तंनाय जों साननाय नरक सानदां मुसुंलिया बीजेपी तो त्रिपुरालेण्ड स्टेट सानिया ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानिया थाया देबा इंगे सानिया इंगे नं सानिया बाय थांनानै मुसुं थाखाय थांका गाहाम को किन्तु जे बरक न जे बरक त्रिपुरा सारक न मोथांनानै बागै त्रिपुरा सानि अधिकारनि बागै त्रिपुरा मथाव तंनाय रक त्रिपुरा मथा खलाय तंनाय रक borok no takebe kaun tam ni babo obo kebang khangkai chini dokhana jongo thangnani hi samung tangmani obo jung bai jung se kebang lainai jung bai jung ta kebang di nung tamo ngai nung BJP thangka nung sabka sat sabka bikas ni khorang no wansuka please saka oke kokaisa bisingo kokaisa busuk jatui tani no सबका साथ सबका विकास हुई दं तुमको इशू अब हाई खलायै बाय थांनो ता फेमिलक दि बाय थांनो फेमिलक मानसि अब जिनि बाय थांनि जे राइट दंमानि बाय थांनि जे मानथाय दंमानि संबिधान जे मानथाय दंमानि अबनो सानमानि बागै 1967 नि सिमिनो जिनि बररकनो साम्प्रदाय हिजागो संबिधान दंमानि मानोय साम्प्रदाय गया संविधान तंगमनि माने अब मानथाय सालसाया सालसा जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड ADC एलाका ताई त्रिपुरासा एलाकानो तै जों माननाय जेसुफानो केबें थं जों माननाय त्रिपुरा सारक मोथांजाकनाय 19 दफा त्रिपुरा सारक मोथांजाकनाय अब तिनि मेसेज आभाय खलायै तिनि बिसिंगो ता केबें दि ता गुरुबि सानसा बाक्सा खलाय तंगि खलाय खलायगाना हरसो फाय खलायमाबा जे बरक जदि बरकनि आंगास दङ हंगाय साहस दंगांगाय तो साल कथां कथां नु फायखामों साहस गरै अब तामिनावनि वानसार मिकक बायगाय कापुरुसनि बुइनि इंगो फायनानि अफिस बायनानि बुइनो सिक्युरिटिनि साफरक फायनानि जिनि मानथायनो जों बायथांबाय बायथांजे जिनि बरकनो फायनाय आबस कायसाले बरक साका अरन बरक जे फायनाय रक्तो जिनि बरकसि जिनि बरक बाय बरक न ताव केबां लायनानि जिनि बरक न रिवैनो ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि दाबिनो केबां रिंनानि लामरङै दङ जिनि बरक सिसावै दंखं ताय अबनो वानसुगै थानसा बाक्सा दैके सामना खलायगोना आबो ताय सिसाना नांया साल हाहायनो जतनो तायबनो रायसो आबो ताम हुनैबा जों 1967 नि सिमि नगै फायौ जोंनो केबांगौ जिनि बरक न रैयो केबांगौ साबो केबें जों जतन सायमानो आ बुखु बैसाया खनसिन थांबाय